दिनै भारत उदांस्रि सान फालिनायनि रंजानायनि समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गसाइगावनि हाराफुटायाव जादों गिख्रंथाव लामा जाब्रबथाया लाखिनानै दोननाय खैला बुंजासे थानाय ट्राकआव गंसे ट्रेलार गारिया सौग्रावो जायनि जाउनाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। गुवाहाटी फारसेनिफ्राय दुर्गापुर फारसे थांबाय थानाय समावनो NL0CAD0स्नि39 ट्रेलारा लामायाव लाखिनानै दोननाय UP 30CT 3540 नम्बरनि बुंजासे खैला थानाय ट्राकआव सौदावनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। एसेयावसो रैखा मोनो ट्रेलारनि सालायग्राया। मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे बाइकजों थांबाय थानाय सुबुंखौ रैखा खालामनो थांनायावनो जाब्रबथाया जादों। जाब्रबथायाव ट्रेलार गारिया आबुङै खहा जायो। गाड़ी किसको इधर साइड में लगाना पड़ेगा। कैसा तो गाड़ी खड़ा किया था। गाड़ी किसको इधर साइड में लगाना पड़ेगा। कैसा तो